खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनास्रि गयारि दिनै फुंबिलिनि गाहाय गाहाय रादाबफोराव दङ। नुमुलिगर अइल रिफाइनारिनिफ्राय बांलादेशआव थोंजोङै पाइप लाइनजों डिजेल दैथायहरनो हासिगोन। तेलेंगानानि गं 709 थानायाव तेलेंगाना कंग्रेसआ डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै नालिस होदों। गुवाहाटीआव सानै नाइजेरियानि आइजो आरो मेघालयनि सानै ड्राग्सजों लोगोसे हमजादों। मडेगावनि जागिरदआव हाग्रा बिफाननि गुलिजों सासे सुबुंनि जिउ खहा। डिजि भास्कर ज्योति महन्तआ क'क्राझार आरो तालियागाव थानायाव गोदानै लुफुंनाय बिल्डिंखौ बेखेवदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामनि नुमुलिगर अइल रिफाइनारिनिफ्राय आथिखालाव थोंजोङै बांलादेशनि पार्बतीपुराव पाइपलाइननि जोहै डिजेल दैथायहरनो थाखाय आथिखालाव IBFPL प्रक्लयनि खामानिया 100% जाजोब्बाय होननानै IOCLआ खौरांनि मेलखंआरि मिथिहोदों। बे खामानियाव सिगाङावनो जाजोबसिगौमोन, नाथाय सोनाब बंगआव पाइपलाइन बसायनो हायि एक्विजिशन मोननायाव गोबां सम नांदोंमोन। मख'नो गोनांदि सिगाङाव IOCLआ ट्रेनजोंसो डिजेल दैथायहरोमोन। अखाफोर दानसेयाव खेबब्रै गाहामल' दैथायहरनो हायोमोन, नाथाय दा बांसिन हरनो हासिगोन आरो ट्रेन ट्रेन्सपर्टेशननि खरसायाबो बाङाय जासिगोन। उननि समाव बांलादेशनि रंपुरसिमहालागै पेट्रलखौबो दैथायहरनायनि थाखाय IOCLआ थांखि लादों होननानै शिलंआव फोरमायदों। आथिखालाव बे पाइप लाइननि खामानिया मावफुंजानायाव मोननै हादोरनि फालांगियारि सोमोन्दोआ साबसिन जागोन होननानै IOCLआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। बावैसो सिगाङाव उत्तराखन्डनि मोनसे बिसायख'थि रेलाव बाहागो लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गान्धी फोलेर आरो राहुल गान्धीनि बेरेखायै बिबुंथि होदोंमोन। बे बिथिङाव तेलेंगानानि गिबि मन्थ्रिया डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बेरेखायै गावनि साबजायैखौबो खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदोंमोन। बेनि उनाव तेलेंगानानि कंग्रेस दोलोनि मावथिफोरा तेलेंगानानि गासै गं 709 थानायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बेरेखायै नालिस होदों। अब्लाबो नाथाय तेलेंगाना पुलिसआ बे केसखौ दासिमबो रेजिस्टार खालामथ'वाखै होननानै शिलंआव फोरमायदों। मानो होनोब्ला जाथाया उत्तराखन्डनि आरो अर जोंदों तेलेंगानायाव। बेखायनो तेलेंगाना पुलिसआ बे केसखौ नायबिजिरग्रोगोन होननानै मिथिहोदों। गुवाहाटी नोगोरमानि पल्टन बाजार रेल स्टेशनाव पुलिसआ सानै नाइजेरियानि आइजो आरो सानै मेघालयनि सुबुंखौ आफिं एबा क'केइनजों लोगोसे हमनो हादों। पुलिसनि शिलंआव फोरमायनाय बादिब्ला मेघालयनि प्रतीक आग्रवाल मुंनि सासे फालांगिरिया गावनि ड्राइभार सानी कनार मुंनि सासे ड्राइभारखौ गुवाहाटी रेल स्टेशनाव थांनानै बै सानै नाइजेरियानि आइजोनिफ्राय क'केइन्स एबा आफिंखौ लाबोनि बिथोन होदोंमोन। नाथाय पुलिसनि खैसाराव बिसोर साथामबो हमजाग्रोदों। उनाव ड्राइभार सानी कनारनि सिमान लानायाव पुलिसआ प्रतीक आग्रवालखौबो एरेस्ट खालामदों। बेनि उनाव प्रतीक आग्रवालआ पुलिसनि सेबनायाव गुवाहाटी नोगोरमानि आयुष आग्रवाल आरो परिकित आग्रवालमोनहा गावखौ बै नाइजेरियानि आइजोनिफ्राय आफिंखौ लायनांगौ होनना खावलायहरनायाव गावनि ड्राइभार सानी कनारखौ मिथिहोदोंमोन होननानै सिमान लाबावदों। बेनि अनगायैबो दानफायाव खननै एबा खनथाम बै नाइजेरियानि आइजोफ्रा गुवाहाटीआव फैबाय थायो होननानै सिमान लाबावदों। मडेगाव जिल्लानि जागिरद थानानि बेन्दोंआव सनायखुसि हाग्रा ओनसोलाव हाग्रा बिफाननि गार्डआ गावनाय गुलिजों सासे सुबुंनि जिउ खहा जादों आरो सासे गोब्राब जोखोम जादों। शिलंआव फोरमायनाय बादिब्ला थैनाय सुबुंनि मुङा कार्बि फोलेरनि बरसिं टिसु आरो जोखोम जानायनि मुङा राजिब सिंना। बिसोर सानैबो हाग्रा बिफाननिफ्राय बिथोन लानानै सनायखुसि दाहाराव दंफां दाननो थांदोंमोन। नाथाय गुबुन खेबनि फरेस्टारआ बिसोरनि सायाव गुलि गावनायाव बरसिं टिसुनि जिउआ खहा जादों। आथिखालाव जायगानि रायजो राजाया हाग्रा बिफाननि हेंथायै खुद्रिनानै धर्ना होदों आरो हाग्रा बिफाननो सोरबाया दंफां दानहोयो आरो सोरबाया गुलि गावो होननानै अजद दैखांदों। क'क्राझार सदर थाना आरो चिरां जिल्लानि तालियागावआव गोदानै लुफुंजानाय बिल्डिं न'खौ मंगलबारखालि आसाम पुलिसनि डिजि भास्कर ज्योति महन्तआ बेखेवनानै होबाय। आसाम सोरखारनि मन्थ्रि आसनिनि गेजेरजों लुफुंजानाय बे गोदान बिल्डिंआव गासैबो सुबिदा एबा मोनसे थाना दोनोब्ला मानि गोनांथि दङ बेफोर गासैबो दंजोबो। जेरैहाय मावख'नि खथा, अलिनि खथा, लकआप, जवान बेरेक, बाथरुम, टयलेट आरो बायदि बायदि माखासे सुबिदाफ्रा बे गोदान बिल्डिंआव दंजोबो होननानै शिलंआव फोरमायदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।